जोंनि रन्जन सारखौ बिदाय सारखौ गनो होनो दासिम मानो गवा मा खारन बियो एसेबां मानि बिसोरो जोंनि आसाम गभर्नमेन्ट आरो प्रमद बर' सारमोन बिसोर बुंबाय थायो गसिगोन बारा गोबाव गैला गसिगोन दासिमबो मानो जेलनिफ्राय रिलिज खालामनो हाया उदां खालामनो हाया मा खारन सिङाव मा खारन दं जोङो बेखौ नांगौ दासिमबो मानो रिलिज जाया जेलनिफ्राय दिनै गगोन गाबोन गगोन समफोर गगोन होनो दासिमबो मानो गवा जोङो बेखौ नांगौ बेखौनो जोङो खावलायो जोंनि मा होनो बिटिआर सरकार प्रमद बर' सारनिसिम आरो जोंनि हेमन्त बिश्व शर्मा सारनिसिम बेखौनो खावलायो जोङो 15 आगष्टनि सिगांनो गनांगौ जोंनि सारा बेसेबांनाखि जोंनि यां सेंग्राफोर दङ जेलाव दासिमबो गनो हायाखै गोबां दङ गोदाव सोराव सोरबा न'खर गारनानै सोरबा फिसा फिसौ गारनानै जेलाव दासिमबो दङ दासिमबो गवा बेसे दुखु जोङो बेखौनो नांगौ थाबनो गासैबो गनांगौ बेसेबांनाखि दङना जेलाव दासिम बिसोरो गनो हायाखै बिसोरो दासिमबो जेबो उदांखौनो मोनाखै बिटिआर सक्ति मोननायनि मा ओंथि दं जेबो ओंथि गैया मा ओंथि दं बिटिआराव गासैबो जोंनि रन्जन साराबो सिगनेटरि हिसाबै बेबो थांबाय बेबो सहि होबाय दासिमबो मानो गवा जोङो बेखौ नांगौ एसेबां मानि जोंहाबो पाब्लिकफोर जानानै बयबो मदद दङ सापर्ट दङ बिटिआर जाबाय गोजोननाय दङमोन जोंहा मा गोजोननाय दं जोंनाव दिनै सारानो जुदि जोंनि एनडिएफबिनि जुदि गाहाय जुदि बिफाङा दासिमबो गवाबा जोंहा मा गोजोननाय दं बेयाव जोंहा गोजोननाय गैया बेनिखायनो जोङो 15 आगष्टनि सिगांनो जोङो सारखौ नांगौ जों डिमान्ड खालामो जोङो बेखौनो नांगौ बिदाय सार आरो बेसेबांनाखि जेलाव थानाय गथ'फोर दङ आरो जोंनि रन्जन सार 15 आगष्टनि सिगांनो गनांगौ जेलनि बेनि सोमोन्दैथ' बुंनो थाङोबा बेयो जोंनि दाय नङा बिनि दाया भारत सरकार आरो आसाम सरकार लोगोसे बिटिआर सरकार जाय सरकारा जों एनडिएफबिफोरनि थाखाय मावनो गोनां दायित्व दङमोन एस पार द MOS मेमरेन्डाम अफ सेटलमेन्ट जाय दफाफोरा लिरजानानै दङ बे दफाफोरखौ दिनैसिमबो मावफुंनो हायाखै सरकार बिनि थाखाय जोङो दिनै बेबायदि आन्दलन खालामनो गोनां जादों दिनै सुक्तिया जादोंमोन 2020 मायथाइयाव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव दिनैसिमाव 1.5 बोसोरानो जालांबाय किन्तु दिनैसिम रन्जन दैमारि सार जाय बिथाङा एनडिएफबि आफादखौ गायसनदोंमोन बिथां बायदि आरो जाय बिथाङा दिनै सुक्तियाव सासे सागानगिरि सिगनेटारि बिथाङा दिनै सुक्तिनि उनावबो जुदि जेलाव थानो गोनां जायोब्ला अब्ला बेथ' गनायनानै लानो हाथाव नङा जों आसा खालामदोंमोन सुक्ति जानाय लोगो लोगो जोंनि गासैबो रन्जन दैमारि सारजों लोगोसे जोंनि एक्स एनडिएफबिफोर जायफोर बिथांमोना जेलाव दङ बिथांमोना गासैबो उदां अखराङाव फैनो हागोन नाथाय दिनै बेखौ जों नुनो हायाखै 1.5 बोसोरानो जालांबाय भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिफ्राय जों जेबो इनिसियेटिभखौ नुनो मोनाखै आरो इनिसियेटिभ जुदि लादोंमोनब्ला लादोंना लायाखै बेखौथ' जोङो डाउटफुल जानानै थाबाय दा गतिके 1.5 बोसोरनि उनावबो जुदि हगारनो हायाखैब्ला लादों होनबालाय मा जानो गतिके जोंहा मोनसे सन्देह जानो गतिके हगाराखैब्ला सरकारा जुदि बिसोरखौ हगारनायनि प्रसेसआव जुदि दङब्ला सरकारखौ जों दिनै खावलायनो सानदों बे मिडियानि गेजेरजों सरकारा थाबनो बेखौ एक्सपेक्टेड खालामनांगौ प्रसेसखौ आरो जोंनि रन्जन दैमारि सार लोगोसे जेसेबां लिडारफोर दङ केडार्सफोर दङ जेलाव दिनैसिमबो बिथांमोनखौ हगारनांगौ बेनि गेजेरावनो जे सेन्ट्रेल जेलनिफ्राय मोनसे सेलाव बियालाब्लाबो शिफ्ट खालामदों बिनि सायावथ' जोङो बेखौ जोंल' नङा गासैबो बर' रायजो राजाफ्रानो नुखाबाय थांनाय 22 तारिख जुलाइनिफ्राय बे घटनाया जादों आरो बेखौ मिडियायै कागजे पेपारे बयबो रायजो राजाफ्राबो मिथिगौ बेखौ बुंनांगौ जोंहा गोदान खोथा गैला जोंनि लुबैनाया बेनो नंगौ जुदि माखासे कन्फिडेन्शियेल लेभेलाव जुदि भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा रन्जन दैमारि सारखौ बख'नायनि मोनसे सार्थआव जुदि खामानि मावबाय थादोंब्ला जों बेखौ बाख्नायगोन नाथाय जुदि बिनि सोलायै माबा मोनसे नेगेटिभ मोनसे प्रसेसआव जुदि दङब्ला जों बेखौ मालाबाबो हजम खालामनाय नङा आरो जों जिरायनानै थानाय नङा दायो जों आसा खालामदों जुदि गभर्नमेन्टआ जुदि पजिटिभ लाइनाव बिनि गहोजानायखौ मोगथाङाव लाबोनो थाखाय जुदि इन्टारनेलि कन्फिडेन्शियेल लेभेलाव जुदि खामानि मावदोंब्ला जों सरकारखौ जों बाख्नायगोन आरो खावलायगोन जे थाबैनो जेसेबां हायो
गोख्रैनो बिथांखौ जेलनिफ्राय बख'नांगौ लोगोसे गासैबो एनडिएफबि दैदेनगिरिफोर आरो केडार्सफोर जाय बिथांमोना दिनैसिम जेलाव दं बिथांमोनखौ जेलनिफ्राय हगारनांगौ मानो होनोब्ला जेसेबांसिम बिथांमोना जेलनिफ्राय गनाय नङा एसेबांसिम जोंनि गेजेराव प्रब्लेमा थाबाय थागोन बिटिआरआव मालाबाबो शान्ति जानाय नङा बेखौ सम आरो बोथोरा बुजायगोन खारन आं सानो रन्जन दैमारि सार आरो जेसेबां एक्स एनडिएफबि लिडार केडार्सफोर जेलाव थानायफोर बिथांमोननि गनायानो मोनसे सलुसन बिथांमोना जेब्लासिमाव गनाय नङा अब्लासिमाव जोङो सलुसनखौ लाबोनो हानाय नङा होननानै आं सानदों आरो बे रोखा रिहाबिलिटेसननि दाबियाथ' बेनोसै दिनैसिमाव आं दहाय बुंखानाय बायदि 1.5 बोसोर बारलांबाय एक्स एनडिएफबिफोरनो दिनैसिमबो रिहाबिलिटेसनखौ मोजाङै मावफुंनानै होआखै सरकारा आरो बेवहाय माखासे पलिटिकेल षड़यन्त्र कनस्पिरेसिया हाबनानै थाबाय बेखौ आं गोबाङै बुंला खिन्थु जोङो एक्स एनडिएफबि हिसाबै जों मोनसेयानो जायखि जेरावखि थाया मानो खिन्थु सरकारा जों एनडिएफबिनि जिनाखि मोननांगौ गोनां अधिकार जाय अधिकारखौ मेम'रेन्डाम अफ सेटलमेन्टआव अलरेडि लिरखानाय दङ डिउरिं द टाइम अफ पिस एग्रिमेन्ट बे बुस्थुखौ गोबाव खालामालासे थाबनो मावफुंनांगौ दिनैसिमबो 1.5 बोसोर बारलांबाय दिनैसिमबो जों मोनाखै फर एग्जाम्पल मोनसे खोथाखौ आं स्पष्ट भाबै आं बुंनो लुबैदों एनडिएफबिआ हाग्रायाव थानाय समाव जोंहा जेबो गैयामोन ना न' दं ना थाखा फैसा दं ना माबा मोनसे दं दिनै सुक्तिनि उनाव थाइसेबो थाखा गैयालासे बे एनडिएफबिफ्रा बोरै संसार जानो हानो मा खामानि मावनानै थांनानै थानो हानो बे जाबाय मोनसे बिराद गिदिर प्रश्न आरो बे प्रेक्टिकेल बेखौ सरकारा जेसेबां हायो एसेबां थाबनो बेखौ खामानिखौ मावफुंनांगौ एनडिएफबिफ्रा जाहाथे मोजां मोनसे न'खर दानो हायो एस सुन एस पसिबल जेसेबां हायो एसेबां थाबनो जुदि बे खामानिखौ जुदि सरकारा जुदि मावाब्ला अब्लालाय एनडिएफबिफ्रालाय दिनै माब्रैथो नोंलाय मा खामानि मावनानै थांनानै थानो हानो बे दायथ'आ सरकारनि खिन्थु दिनै जुदि सरकारा शान्तिखौनो जुदि देरसिन सानथारदोंब्ला शान्ति आरो जौगानायनि नामावनो जुदि सुक्तिया जामारदोंब्ला अब्ला भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिआर सरकार बिथांमोना जेसेबां हायो एसेबां थाबनो बे रिहाबिलिटेसन फर द एक्स एनडिएफबि बेखौ मावनाया गाहाम जागोन आरो जुदि बेखौ डिले खालामबाय थायोब्ला सिचुवेशना आलादा रोखोमै जालांबाय थागोन जोंबो रावबो एनडिएफबि केडारफोरखौ जों बादा होनो हानाय नङा जोङो इयुनाव मा जागोन जों बेखौ बुंस'नो हानाय नङा खारन थाइसेबो थाखा गैयाब्ला थानो थाखाय न' गैयाब्ला मावनानै जानो थाखाय हा मुथासेबो जुदि गैयाब्ला बे एनडिएफबिआ बोरै थांनानै थानो हानो बे मोनसे बिराद गिदिर प्रश्न गतिके आं खावलायदों I would like to appeal to the government of India as well the government of Assam and also the government of BTR to expedite the process of implementing BTR Accord. BTR Accordआव जा दफाफोर दङ बे दफाफोरखौ हानायखिनि थाबैनो मावफुंनांगौ होननानै आं दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों सरकारखौ आं दाबि खालामो फोथायनायखौ जों मारै खालामनो दिनै सुक्तिया जाखांनायनि उनाव 1.5 बोसोर बारलांबाय दिनैसिमाव जोङो मोनसे पजिटिभ साइन नुनो मोनाखै बरंस जोंनि माखासे केडार्सफोरा आर्म्सनि खेथ्रआव होन मायाव होन जायफ्रा केस गोनां बिथांमोना दिनैसिमबो टर्चार मोननानै दं जायनि थाखाय दाखालै एम बाथा बिथाङा बुंलांनाय बायदि बिथांमोना एनएलएफबि गठन खालामनायनि मेन जाहोनानो जाहैबाय बेबायदि टर्चार मोननायनि थाखाय बिथांमोना खारलांनो गोनां जादों दिनैसिमबोथ' जोंखौ टर्चार खालामगासिनो दङ माखासे एनडिएफबिफोरा जायफ्रा उदां अख्राङाव दङ बिथांमोननि केसआबो दिनैसिम जोबाखै बिथांमोननि केसखौ लानानै डिपार्टमेन्टआ सानफ्रोमबो टर्चार होगासिनो दङ अब्ला असान्तिखाब्ला जों बोरै थांनानै थानो हानो जों शान्तिनि नामाव सुक्ति खालामबाय जौगानायनि नामाव जों सुक्ति खालामबाय नाथाय जों एक्स एनडिएफबि हिसाबै एक्स एनडिएफबिखौ दिनै सरकारा दिनै जोंखौ टर्चारसो खालामगासिनो दङ अब्लाथ' जों बेखौ शान्ति सुक्ति होननानै जों गनायना लानो हाया दिनै बिटिआर सरकारा जेनाखि इनिसियेटिभ लानांगौमोन एसे हल शान्ति सुक्तिनि उनाव बेखौबो जों नुनो मोनाखै जेबो फोरमान गैया जोंनि सर्सजों जेबो इनफरमेसन गैया जे बिदि मावदों नोंसिनि प्रसेसा जागासिनो दं बेफोरबो गैया खोथायावल' बुंनानै जुदि बे बुस्थुआ प्रेक्टिकेलाव फैयाब्ला सोर फोथायनो आं बे सिलिखागुरि गामिनि सासे बासिन्दा दिनैनि जि प्रग्राम एक्स एनडिएफबिनि जि प्रग्राम
बे प्रग्रामावहाय दिनै दा आं एटेन्ड दङ ओमफ्राय बिसोरनि जि थांखिनि थाखाय बिसोर जि प्रग्राम खालामदों जोंहा बाहाय सापर्ट दङ एनेखि रन्जन दैमारिनि गनांगौआव जोंहा एकदम आन्तरिक हिसाबै माने गनांगौ होननानै जों सापर्ट होयो सापर्ट होयो माने गनांगौ जोंनिफ्रायबो जों बेखौ डिमान्ड खालामो रन्जन दैमारिया गनांगौ आरो एक्स एनडिपिफोरनि जेसेबां जे रिहेबिलिटेसननि खोथा आरो जेसेबां जेलाव दं आरो बाखि जायफोर जेलाव गैया बिसोरबो हनै दा प्रेसार मोनगासिनो दं गासैबो बेफोर खामानिया सल्भ जानांगौ जि सुक्तियानाखि सान्थिनि सुक्तिमोन बे सुक्ति बादि एनडिपिफोरनि गासैबो खामानिया जानांगौ